विधानसभा चौमारिनो बसकांगो तौनै स्रांसाला कयलानपुर हातिओ बाना कायनानि बागै हाबो अंखरलायखा तिप्रा मथा YTF TWF नि आदं आदं जोगसं मानजाका तिप्रा मथा कयलानपुर ब्लक कमिटिनि प्रेसिडेन्ट नखबै आमसाइनि कुबन अजामारो आसालो यागो यागो बाना तैलायै कयलानपुर आमसाइनि लाहार लामफ्रा गोनांगै फ्लेक्टै फेस्टुन थेपालायखा तिप्रा मथा YTF TWF नि आदं आदं जोगसं फाइने विधानसभा चौबारिओ तिप्रा मथानि बातायनाय रौनो गोबां बुटबाय गोप्लाय ख्लायनायनि बागै खरां तिसालायखा तिप्रा मथानि जत आदं र जोंङो दिनै सिनि 27 कल्याणपुर विधानसभानि बिसिङाव अबजाक सिनि कल्याणपुर हाते एबा कल्याणपुर बाजाराव सिनि YTF TWF तिप्रा मथा DCR मिलियो जत जुथुबाबे मिलियो सिनियावनो 500 থেকে 600 खानफ्लेट गायलायनाय जोंङो दिनै प्रस्तुत दंगायजाक एबा अब अंखलायखा आबुन बागिना अंखलायखा एबा दाबो गायलायबो दंगायो आपनो कोगे आं कयनाय दाबो जारा दाबो बरो सिनरो फाया दंखर बरनो आं फायनाबो कयो ते बुसकांनि विधानसभा निर्वाचन सिनि 27 कल्याणपुर विधानसभाव सिनि तिप्रा मथानिङै जों एकक बाबे लरिवै जों दुप्लायखाय जय जुक्त खाने सिनाबो आसा दङ दिनै अरो सिनि अरो जेनेरेल एरियाव सिनि कल्याणपुर बाजाराव जों दिनै सेंजाखा दिनै म पाइमानि परेव जों दिनै होल जत कल्याणपुर एरियाव सोंखायनाय आबुनि साथे साथे सिनि आयंग दासुरा दिदबो सोंखायनाय सिनि जेनेरेल एरियाव सिनि एडीसी एरिया तो अलरेडी कायजा जत दामना कायजा दिनै अ जेनेरेल एरिया दिनै कल्याणपुर बाजारनि फैते सेंजाखा खनाबो कायनाय सनिबो कायनाय आबो जे इलेक्शन नि आसा जते जों आपटिका दूर टू दूर कैंपेन थांगै जों लामा लामा थांगै सिनि म फ्लेग मा कायलाय आनि सिमु उनगाय आं तिप्रा मथा सिनि 27 कल्याणपुर ब्रह्मनगर विधानसभानि ब्लक प्रेसिडेन्ट